सिजौ फिल्मा जोंना 2019 निफ्रायनो जोङो जागायजेनदोंमोन ओमफ्राय जोंना टटेलि जोबनायाव जोङो थारमाने बोसोरसेसो नांदों आरो दा जोबनायनि उनाव अनेक दा रेसपन्स मोनगासिनो दं ओमफ्राय रायजोफोरनिसिम एक्चुअलि देखायनो हायाखै दाबो मानोना कभिडनि सिटुएसनखौथ' नोंथांमोनहा मिथिदोंनो दा जोङो 2022 नि आगस्टआव जों सानदों आरो हल रिलिज खालामग्रोगोन बिनि उनाव रायजोफोरा गामि गामि नुनो मोनगोन ओमफ्राय बे सिजौ फिल्मा अलरेडि इन्डियान पेन'रामायाव जोंना जायगा मोनदोंमोन आरो अनेक नेशनेल इन्टारनेशनेल जायगायाव जोङो बे बान्था मोनदों आरो जोंना रिसेन्टलि थांनाय बेंगालर इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलावबो जों थांदोंमोन आरो जोङो जुननि 18आव ग्रीसआवबो जोंखौ इनभाइट खालामदों जों सेलेक्शन जादों दा बेयाव जों थांनायनि प्लेनिं लादों जुदि जेबो प्रब्लेम जायाबा आरो आं बिराद एक्साइटेड जानानै दं मानोना सिजौ फिल्मनि थाखायनो दिनै जोंनि माने बर' साहित्य सभायाव आंखौबो लिंदों आं बिराद माने खुसि मानोना बेफोरबादि प्लेटफर्म मोननाया बहुद गोग्गाथाव खोथा नायनोसै नोंथांमोननिबो आशीर्बाद नांगोन रायजोफोरनिबो आशीर्बाद नांगोन बेसेसिम आवगायनो हायो आरो उनाव रायजोफोरनि सापर्ट जुदि मोनबाय थायोबा आरोबाव बानायनायनि प्लेनिं दंबावो आरो रिसेन्टलि आंना माने आं दा साननि उनाव दा मा होनो सायखं होननाय मुभि खालामनो थांगासिनो दं बे राङापारायाव दा अलरेडि स्टार्ट जाबाय थ' बेनोसै आंनि गोदान प्रजेक्टआ